Entry. Ini kirim bawa Anak pindah foto kemana? Ini entry. Mondirनि main entry ini जाहैबाय बर'नि दौदिनि मोसानाय आरो सिखायाव गाखोनानै मोसानाया बेनो आरो नाम ना माथाय आफा औवायाव नुजोबगोन आरो ना मोनफा मोनफा नायजोबदों Jangan koslo dan mungkin sana. नों मानो बुजिया नामा मालिक नाम होनामोनलाय बेयाव सिफुङाव Sorena. I love you I love you Sorena. आरो होग्रा बिदिनो गेम जायो खरसा दैजालाय Good morning to Udaipur naman. Entry Batu Mundir, Rimba Batu Mundir. First time since we Nunggu. Dengar? Boleh apa? dong. Rimba Batu Mundir moनफैबाय बेनो बाथौआरि खुनु गोजांलायबायलै बार गुसु जाबाय हिरिम्बा बाथौ foto kemana? खेबगोन Tadi di kelai udah. फाइनालि मोनफैबाय दा हिनजावनि बायदि जाबाय आरो खानाया नै सिख्रिनो बिदिनो एथ' गोजान लानो आखाइखौ नायदो फाग्ला बायदि थेवबो वान नेक्सआवनो दङ बुस्थुआ Kilo habisnya terakhir. नायाखै आं खेबसेबो फैयाखै बेनो जाहैबाय एन्ट्रि मन्दिरनि मेन एन्ट्रिया बेनो जाहैबाय फार्स्ट एन्ट्रियाथ' बैनोमोन सेकेन्ड एन्ट्रिया नैबे जुदा खुनानै हाबसै आरो एबार मा जायगामोनलाय बियो बे सिनाखना उदालगुरि सिनाखना बाथौ मन्दिर बर'नि बाथौ मन्दिराव देरसिना बेनो जाहैबाय ना औ बिसोर लेनदेनखौ हाबबाय जाहैबाय मन्दिरा बेनो नुबाय दा दहाय आफा बोराइ बाथौ हिरिम्बा बाथौ थानसालिया बेनो जाहैबाय आरोना हिरिम्बा बाथौ थानसालि बरियाना जायगाया बेयाव खासेव फिसियो आरो खासेव फिसिनो बाव फुख्रियाव खासेव नुगोन नामा रा हाबजे खासेव गुरो खासेवा बोरो गैया
खासेयाव गैया मोनासै गासिबो बै सेराव सागोन ना दै माबानायखाय प्रसाद जानो फैयो खासेखौ नुवासै बेनो फुल मन्दिरा बेनो फारसेथिं मा दं बे फारसेथिं बिदि जाहैबाय औ बहा ए ओइ नै सेसा फिसिनाय ना सेसा नायनि सेसा बोरै गाबो लिंहरनि ओइलाय नुबाय खेरखुथिया ना मान्दाब खेरखुथा इलाय देनजारनो बारखायोना नै आगलसो नैबे मन्दिर खायसे बिदि जादों नङाबा औ गैलामोन नामा सेसाया माबायदि थायो नुबाय गैया जाजोब्बायमोन बियो सेसाया नै दाङिबाबो हमजाबावगोनसो बियो ना हमजागोनब्रा हगारना बायनानै हगारनानै लांखानायसो माबा होनाय दान होनाय मा नामलाय नोंना नामसो सोंखायो नामा सेसानाव बेनो बाथौ थानसालिया बिदिनो आरोना गिदिंजोबसै आं भिडिअ बानायगोन र' ओरै बेनो ओरै साइडआव नायबाय आरो जोङो ओमफ्राय नैबेयाव खुलुमनायनि मोनसे माबा दं आरो मुर्ति गोदोनि नांथ'ला ओरै थबसो थांजाबाय होनबा ना गिदिंनानै मेन बुस्थुआ बेनो गलांसिमोन दहायनिखौ मोनफैफिनबाय आरो नायबाय थादों नोंथांमोना जोबगासिनो आरोना भिडिअखौ नुलांजोबगोन ओइ उनाव बिफां थानाय माबा बिराद मोजां नुयोमोन ना बिजों बिफां थानानै एसे खम नुबाय गुसुथार फुङावसो फैदों जों बाबजे बाव फैनानै नाम लिरजोबलाय आफा गोसोथोनायनि नाम ना माथाय आफा अवेयाव नुजोबगोन आरो ना मोनफा मोनफा नायजोबदों P प्लास नै S प्लास G जोबनायालाय आफा मोनफा मोनफा गासियावबो नै आफा नुबाय दा अवेयाव साफा लिरना गालाजोबनाय दुआ मांगौ होननायसो जाबाय बिदिनो केम जायो खरसा दैजालाय ओइ बिनि माबादि नुदों फाग्ला दे लिरदो पाबजि फरिलाखौ नांगौ फरिना आइ लाभ इउ होन फरिना आइ लाभ इउ होन नैबे जाहैबाय बाथौ मन्दिर नैबे नोंनि समाय लानानै बुङो आङो होनदोब्रा एसे नोंखौ आइ लाभ इउ नामा नाम ला फरिना थांनो मोजां मोननाय जेब्लाबो जाफुंसारथों फरिना C प्लास R रावबो लिरखायाखै बेयाव दा लिरना गालांसै मानो होनोबा आंनो नांगौ फरिनाखौ बेसेबां खस्थ' दं नोंनि थाखायनो सना
नों मानो बुजिया नामा नंगौ दा बे जोंहानि मोनसे नेरसोन आयो माब्लाबा गोमोरा एसेबां बिफां थागोन बियो गारि साबायजों दाननानै दोननाय औ मालिक जाबाय दा आं इउटुबाव होगोनलै हाबजो होगोन इउटुबाव होजायो दारखाबाय इउटुबाव होखागोन आं हाबजो र' सोरखौ नांगौ होनामोनलाय बेयाव सिफुङाव आरो बे इउटुबाव आपल'ड जाबाय माब्लाबा दानजाला होनखाबाय बुखाबा साखि थाखाबाय इउटुबावनो दंखासै मोन दामोन नोंसोर खोथा आंनो नांगौ बेखौ नांगौ आंनो बा फन आपल'डनि अनगायै नायनानै गोसोआव थाखाबाय दा औ जाखाबाय दे साथामखा साथामबो गोसोआव दंखायो मेलेमाव आरो मेरला फेमिलि दंना नायगासिनो औ फल'वार्सफोर खोनागासिनो फल'वार्सफ्राबो आरो नै खाथियाव बाथौ मन्दिर दं औ गोसोआव लाखाबाय दा जाबाय होमबा नैबे बर'नि दौदिनि मोसानाय आरो सिखायाव गाखोनानै मोसानाया बेनो आरोना दौदिनि माखासे मोनसे पार्टआव नुगोन बेखौ बेनो आरोना ओरैजाय बाथौ मन्दिर मेन बुस्थुआ नैबेनो आरो एन्डिं जोब्बाय थांफिनसै बेनो लास्ट एक्जिट अलरेडि औ बे फ्रेमखौ खिन्थु बानांला आरो बिदायनि सम जाबाय थांलायदो